खुलुमबाय अन्दागा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर दिनै नोंथांमोननिसिम आं दिनै बे मोनसे सावगारिखौ नोंथांमोनाव लाबोदों जाय सावगारिखौ नोंथांमोना गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंबो हिन्दीनि इंलिशनि आरो गुबुन गुबुन रावै नोंथांमोना नुबाय आरो मिथिबाय जाय दिनै जोंनि भारत हादरनि सिङाव थानाय जेरै राजस्थाननि श्रीगंगानगरनि मोनसे जाथाय जाय जाथाया जों दुलाराय बे हादर नाङैनो दुलाराय बे बुहुम नाङैनो जोंनि गासै सुबुं हारिफोरनि मैखुनाव थुंग्रिजों सुखानाय बायदि मोनसे गिथाव बाथाव जाथायखौ लानानै आं नोंथांमोननो दिनै बेखौ लाबोनाय जादों अन्दागाफोर जाय जाथायखौ नुनानै नोंथांमोना गोबां दुखु मोनदों आरो बे जाथायखौ नुनानै नोंथांमोननि सिङाव बिग्रायनाय फैदों आरो बे जाथायखौ लानानै गोबांथार जोंनि बिदा सोरबा बिमा सोरबा बिफा सोरबा फंबाय एबा बिनानावफ्रा गोसो मैखुनाव गोबां दुखु मोननायजों सोरनिबा मेगनावबो मोदै फैदों दिनै बेखौनो लानानै आं नोंथांमोननो लाबोबाय अन्दागाफोर बे जाथाया माबोरै जायामोन जाय 13 बोसोर बैसोनि सासे अन्थाव बाथाव हिन्जावसा बिथाङा जेब्ला गावनि स्कुल बेगखौ लानानै जेरै गथ'फ्रा स्कुलाव गावनि बिमा बिफाखौ नागारनानै जेब्ला बे मानोना थाखो 9 फरायनाय थाखो 9 फरायनाय बे हिन्जावसाया जेब्ला स्कुल फारसे थांनानै स्कुलनिफ्राय गनानै गावनि लोगोफोरजों मिनि खुसि सावरायनानै थांदों आङो देरनानै डक्टर जागोन खायसे बुंदों आं IAS जागोन खायसे बुंदों IPS जागोन आं सासे इन्जिनियार जागोन गुबुन गुबुन सिमां आरो मिजिंखौ लानानै जाय गथ'फ्रा मोजां सावरायनायनि गेजेरजों बिसोरो न' फारसे थांदों आरो बे गावनि लोगोफोरखौ न' फारसे मोजाङै मोजां बिदाय होनानै आरो बे गावनि न' फारसे बियो श्रीगंगानगर फारसे बासजों फैबाय थादोंमोन जेब्ला बासजों फैबाय थानाय समावनो नाथाय बेलासि सम जाबाय आरो बे बेलासि सम जानाय लोगो लोगो आरोबाव गावनि न' फारसे सौफैनो थाखाय आरो लामाया एसे गोजान थाबायनायलाय बे गंसे रिक्सा एबा टट'वालाखौ बियो लाखिबाय जाय टट'वालाखौ बियो जेरै गुबुन दिनावबो टट'वाला एबा सोरबा रिक्साखौ लाखिनानै बे गावनि न'आव थाङो बेबायदिनो बे टट'वालाखौबो सासे मोजां गोसोनि सुबुं सानदोंमोन नाथाय बे सानाखैमोन बे सासे टट'वालादि गावखौ दिनै सानसे समाव बेबायदि आद्रि खालामगोन सुबुंनि आखायाव गाज्रिनि आखायाव जुनारनि आखायाव बेखौ फानगोन बे गथ'आ मालाबाबो सिमाङाव सानाखैमोन जोंबो मालाबाबो साना जोंनि जेरै जोंनि जिउआ दिनै मा जागोन जोंबो रावबो मिथिस'नो हाया नाथाय सैताना बे टट'वालानाव एबा रिक्सावालानाव थानानै जाय गथ'आ न' फारसे लांनो थिननायाव बेखौ गुबुन लामाजों लांबाय टाउननि गेजेर गेजेर लामा लामा लांनायाव अब्ला बे हिन्जावसा सोंदों नों आंखौ बबेजों लाबोखो आंनि न'आ बिथिं नङा आंनि न'आ बिथिंसो अब्ला बे गथ'आ बुंनायाव बे टट'वाला बुंदों आंहा बै हटेलाव सासे लोगोखौ लोगोआव हमग्रोनांगोन र' आं बाहाय थांग्रोनि बे गुबुन बाथ्रा लानानै फिदिं फिदा बाथ्रा लानानै आरो बे टाउननि गेजेरजों लानानै मोनसे हटेलनि लांगोना बेखौ दोनहैयो आरो बे हटेलाव बेखौ बुरखायनानै आरो बे हटेलाव बेखौ सोनानै गारबोयो आरो बेखौ फानहैयो आरो बेनिफ्राय जाथाया जाबाय अन्दागा गासै आइ आफा आरो बिदा बिनानावफोर जोबोद दुखुनांथाव जाय दिनै जायखौ फोथायनानै जाय टट'वालाखौ फोथायनानै दिनै बेहाय गाखोदोंमोन नाथाय दिनै आरो बेनो जुनार आखुनि रांनि लबाव दिनै बे गथ'खौ बे हटेलाव फाननानै फैबाय आरो हटेलनि मेनेजाराबो दिनै बेखौ मा खालामबाय जाय हटेलनि मेनेजाराबो दिनै बेखौ गुबुन गुबुन गाज्रि गाज्रि मानसिफोरखौ रांनि लबाव थाखा फैसानि लबाव दिनै बे गथ'खौ गुबुन गाज्रि माने जुनारफोरनि आखायाव फाननाय बायदि रांजों बे गथ'खौ हटेलाव गोबां गाज्रि मानसिफोरा फैनानै जिनाहारि खालामबाय जाय अन्थाव बाथाव गथ' गाबख्रावदोंमोन आफामोन सारमोन आदामोन आदैमोन बाबुमोन आंखौ बिदि दाखालाम आंखौ न'आव लांफिनदो आंखौ न'आव दोनहैदो नाथाय बे गथ'नि गाबनाय बे गथ'नि आखाइ आथिं नाख्रांनाय जोख्रांनायखौ दिनै बिसोर आय' होनाखै जुनार आखुनि जाय जुनाराबो बेबायदि नंबावा जाय गथ'आ गाबा मोखां गाबनानै आखाइ खबदोनानै अन्थाव बाथाव खावलायसेयावबो दिनै बिसोरनि गोसो मैखुनाव अननाया फैयाखै दिनै जुनारफ्रानो बेबायदि नङा आरो बिनि सायाव बिसोरो मोसा लख्राफोर बायदि बारसिनदों आरो बिनि सायाव इनाय अनागारि बिसोरो गाज्रि मावदों आरो बिसोर जेब्ला जिनाहारि खालामनायनि उनावहाय आरो बिनि उनावहाय बे हटेलनिफ्राय लानानै आरो गुबुन हटेलाव बेखौ फानहैबावनाय जाबाय आरो बिनि उनावहाय आरो बै गुबुन हटेलाव बेबायदिनो बे गथ'खौ बेबायदिनो देहानि थाखाय बै माखासे हटेलनि मेनेजारफ्रा आरो गाज्रि मानसिफ्रा
रांनि लबाव बे गथ'नि सायाव बासिनबाय आरो बे जाथायखौ नुनानै दिनै बे गासैखौ जाथायखौ मिथिनानै गोबांथार बिमा आरो गोबां बिफा गोबां बिदा आरो फंबाय आरो गोबां सुबुंफोरनि मैखुनाव दिनै दुखु मोनखांनाय गाबनाय आरो बेबायदि बोदोर जादों संग्रिखांदों भारतनि जाय आफादगिरि जाय मेडाम द्रौपदी मुर्मुआबो बियो गोबां बोदोरजों बुंदों बेबायदि मानसिखौ जोङो आयेनाव बिसाराव जों बेखौ लाङाजासेनो थोंजोङै बिसोरखौ फासि होनांगौ आरो बेखौ टाउनाव एबा लांगोनायाव लांनानै बिसोरखौ फासि होनायजों लोगोसे साजा होनांगौ गावथारनांगौ बायदिसिना दुखु आरो बोदोरजों जेरै जोंनि भारतनि आफादगिरि जाय द्रौपदी मुर्मुआबो दिनै बेबादि गोख्रों रावजों सोंखारिदों अनलेखा गासै आइ आफा आरो बिदा बिनानावफोर बे जाथायफ्रा जोंनि बे भारत हादराव गले गले जाफ्लेगासिनो दं जाय अन्थाव बाथाव बे गथ'आ 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाया दिनै बैसोर जुना आखुफोरनि बिसोर बोलि जानांबाय बिनि गाबनायखौ बिनि मोदैखौ बिसोर थोबसेबो बेसेन दोनाखै आरो बेबायदि जाथाया आन्दायगाफोर बे जाथाया जादोंमोन 18 जुन 2022 मायथाइयाव बे जाथाया जादोंमोन जाय 18 जुन खालि 2022 मायथाइयाव जाय बे हिन्जावसाया स्कुलनिफ्राय फैबाय थानायावनो आरो बे गथ'फोरखौ बिदाय लानानै जेब्ला गावनि न'खर बे जाथाया जादोंमोन आरो बेबायदिनो सानबानि उनावहाय जेरै 18, 19, 20, 21, 22 सानबानि उनावहाय दिनै बे हटेल बै हटेल दिनै बे गथ'खौ बेबायदिनो फानबायनानै दिनै बिसोर रां खामायदों आरो गोबांथार सुबुंफोरनि गाज्रि मानसिफोरनि बे बोलि जादों सासे नङा सानै नङा 32 सुबुंफोरनि गाज्रि जुनारफोरनि आखुफोरनि बिसोरनि आखायाव दिनै बियो बोलि जानांदों दिनै बे जाथायखौ लानानै जों गोबां दुखु मोनो बे जाथायखौ लानानै जोङो गोबांथार जोंनि मेगनावबो मोदै गयो आरो बे सानबा बेबायदिनो अन्थाव बाथाव जाथायखौ अब्ला बिनि उनावहाय बिनि बिमा बिफाया गोबां दुखु मोनबाय आंनि फिसाया मा जाखो 18 जुन खालिबो न'आव सफैया अब्ला बिनि बिमा बिफाया बेलासि समाव नेब्लाबो मोनैलाय अब्ला लोगोफोरनाव सोंहैबाय लोगोफ्राबो जों मिथियाखै एबा जों नुवाखै खुरमाफोरनाव सोंहैदों खाथिनि मानसिफोरनाव सोंहैदों रावबो दिनै बिनि थार जानाय एबा जाथायनि सोमोन्दै रावबो खोन्था रोङा गावनि फिसाखौ नेयै सानथाम हरथाम नागिरनानै मोनैयाव जाय दिनै बिनि बिमा बिफाया अब्ला पुलिस थानायाव एफआइआर केस होनाय जायो जेब्ला पुलिसा बे एफआइआर केसनि मोनो अब्ला बिसोरो नागिरनो हमो आरो बिसोरो सीसी केमेरायाव नागिरनानै बिसोर सं दानो हमो नागिरै जेब्ला बिसोर सीसी केमेरानि गेजेरजों माखासे फट' आरो माखासे सावगारिफोरखौ बिसोर मोननानै अब्ला हटेलाव बे गथ'खौ सानबानि उनाव 22 जुन खालि बे गथ'खौ बेनिफ्राय बिसोरो उदां खालामना लाबोयो नाथाय अनदायगाफोर जाय हिन्जावसानि बिनि देहाया हालोदा जोबोद गाज्रिथार जाबायमोन जाय बे बिनि देहा लोरबां जाबायमोन दिनै बेखौ उदां खालामनानै बै हटेलनिफ्राय लाबोनानै जेब्ला बेखौ हस्पिटालाव बेखौ फाहामसालियाव फाहामनो थाखाय लाबोयो आरो बे समाव पुलिसफ्रा बेनि थाखाय बेखौ रेकर्डिं खालामो आरो सोङो नों माबोरै जाया गासै जाथायफोरखौ बियो अन्थाव बाथाव लोरबां देहाखौ लानानै जिउ गहांखौ लानानै बे गाबै खोन्थादों पुलिसनो गावखौ सोर माबायदि खालामदों सोर माबायदि इनाय अनागारि खालामदों गासैफोरखौ बे गथ'आ गाबै खोन्थादों आरो बेनिफ्राय गासैखौबो सोंनाय फिन्नायनिफ्राय लानानै दिनै पुलिसफ्रा बिसोरखौ हटेलाव नागिरहैबाय आरो हटेलनि मेनेजारखौ हमहैबाय आरो बिसोरखौ फारि हबनानै बिसोरखौ खानाय जाबाय आरो बिसोरखौ खानानै दुरुंजों खानानै टाउनाव बिसोरखौ बुनाय जादों आरो गोबांथार पाब्लिकफ्रा गोबां सुबुंफ्रा बेबायदि इनाय अनागारि मावनाय बे दुथांफोरनि सायाव होसोनो बिसोरखौ बुथारनो आरो बिसोरखौ बुनो थाखाय दिनै हसिखावदों दिनै अनदायगाफोर आरो माखासेखौ दिनै पुलिसफ्रा नागिरगासिनो दं जायफोरखौ हमनो मोनबाय आरो बेनिफ्राय अब्ला सेन्ट्रेलनि जाय मिनिस्टार पासवानाबो दिनै बिनि थाखाय बे गथ'खौ हस्पिटालाव लोगो हमहैदों
आरो बिनि नखरनि बिमा बिफाखौबो लोगो हमदों आरो बिनि थाखाय साजा होगोन आरो बिसोरखौ बिसार खालामगोन बेखौ बियो गावनो थिरांथा लायो आरो बे खोथा होयो दा अन्दागा आइ आफा आरो बिदा बिनानावफोर पुलिसफ्राबो बुङो जेखौ जों मोनबाय बिसोरखौ जों हगारा आरो जेखौ जों नागिरगासिनो दं जों बिसोरखौ फिट नागिरनानै बिसोरखौ साजा होगोन आरो बेबायदिनो गोबांथार दिनै बे गथ'नि सायाव जायफ्रा इनाय आरो अनागारिखौ मावबाय बिसोरनि थाखाय साजाखौ मोनगोन दानिया अन्दागाफोर जों बेजों मा मिथिनो मोनो दिनै बे दुखु गोनां जाथाया जोंनि थाखाय मोनसे समाजाव लाजिथाव इनाय अनागारि बेबायदि सासे आरो सानै नङा थामजिनि सा जुनार आखुनि दुथां आखुनि सुबुंफ्रा दिनै बे अन्थाव बाथाव बे गथ'खौ इनाय अनागारि मावनाया समाजाव मुगैथाव बिसोर साननो नांगौमोन बे गावनि फिसा साननो नांगौमोन गावनिनो आंगो नखरनि फिसा बिनानाव बियादै एबा फिसाबायदि साननानै जासिनो दिनै जिब जुनाराबो बेबायदि नंबावा जिब जुनाराबो अननाय दंबायो बेनिखायनो दिनै जों मा बिसोरनि थाखाय जाय गथ'आ दिनै गावखौ दिनै जुनार आखुफोरनि थाखाय गावनि मोदोमखौ गावनि जिउखौ बोलि होबाय आरो बिनि जिउआव दिनै बे हस्पिटालाव बियो रुंसारि जानांबाय बेनिखायनो फैदों अन्दागाफोर दिनै बे दुखुथिया अन्दाग्रा फिसानि थाखाय बिनि आत्मानि थाखाय जों इसोरनाव गाबनि जाय दिनै बे गावनि जिउखौ जुनारफोरनि आखायावनो गथायनो बलि जानांबायब्ला बिनि जिउमाया इसोरनि रायजोआव आलो गोजोननि जायगा मोननाय बायदि आरो जाय जुनारफ्रा जाय आखुथायफोरजों बेबायदि गाज्रि खामानि मावबाय आरो बिसोरो दिनै बेबायदि मावनायनि थाखाय बिसोरो हादोराव आरो मुलुगावबो बिसोरो साजाखौ मोननांगोन फैदों अन्दागाफोर बे हादोराव बेबायदि इनाय आरो अनागारि दाजाबावथों संसाराव बेबायदि पापआ आरोबाव दाजाबावथों बेनि थाखाय जों इसोरनाव आरज खालामनि आरो बेबायदि दुखु गोनां जाथायफ्रा आरोबाव जोंनियाव दाफैथों गोजोन्थों